मासबाराव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 57थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनायनि गाहाय खुन्थिया गायसनबाय। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरारि जथुम्माखौ बे खेबाव उदालगुरि जिल्लानि मासबाद हालामनि किसानपुर गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। फैगौ जानुवारि दाननि 23, 24 आरो 25 अक्ट'खालि सानथामनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंजागोन दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 51थि बोसोरारि जथुम्माया। बे बोसोरारि जथुम्माखौ जाफुंसारै खुंफुंनायनि थाखाय दिनै गाहाय खुन्थिया गायसनबाय। दिनै ब्रह्म धोरोमनि नेमखान्थि बायदियै बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि पतेन्द्र बसुमतारिया। बेराफारसे फैगौ 23, 24 आरो 25 जानुवारि खालि सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां 51 बोसोरारि जथुम्मानि खुंफुं आफादनि मावखुलिखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि एमएलए श्याम सुन्दिया। बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लाफायो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि नेहाथारि जगत चन्द्र ब्रह्म, लोगो नेहाथारि दयाल बसुमतारी, उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि फोसावदिं नेहाथारि अमर ब्रह्मजों लोगोसे खुंफुं आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। मासबाद दखरानि सिङाव किसानपुर गामिनि बे गुवार गेलेग्रा फोथाराव जि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 51थि बोसोरारि जथुम्मा खुंनो लादों आरो बे बोसोरारि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे आइजो आफाद, दुलाराय आइजो आफाद आरो गुबुन गुबुन दालाय आफादफोरनि बेवहाय खोब मोजाङै जथुम्मा जागोन आरो बे जागोननिनो मासबाद दखराजों लोगोसे बानजाय आफाद एबा रायदाव आफाद बिथांमोना जि एकदम नारा-नाथा नाजादों दखरा आफादजों लोगोसे आरो बेवहाय उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादाबो हेफाजाब होदों। दा साफ्रोमबो धोरोम सिबियारि रायजो राजा आरो जोंनि ब्रह्म सिबियारि रायजो राजा बयनिसिमबो आंनि खुलुमनाय, सिबिनाय, मोजां मोननाय, हामग्लायनाय बावहरदों। गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामग्लायनाय बावहरदों। फैबाय थानाय मागो दमासिनिबो बयनिसिमबो खुलुमनाय, सिबिनाय बावहरदों आरो नैबे बर'दिन साननैसोनि उनावनो गोथार बर'दिन बिनिबो बयबो जिसु सिबियारि एबा खृष्टान धोरोम सिबियारिजों लोगोसे बयखौबो खुलुमनाय, सिबिनाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै बावहरनाय थाबाय। दा दिनै गोजोननाय मोनदों दिनैनि बे लाइखुथा अर्थात गाहाय खुन्थिया गायसनजेननाय जेबा फैबाय थानाय 51थि बोसोरारि जथुम्मानि बेवहाय बानजाय आफादनि गोख्रोङै आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि, बिबानगिरि मानगोनां बिथांमोन दङ। मासबाद हालामनि आरो बे किसानपुर हालामनि मानगोनां धोरोम सिबियारि रायजो राजा बेवहाय बाहागो लादों। फुंनि जग्य होनायनि उनाव जोंहा गाहाय मावखुलि जेबा बेखेवलांबाय मानगोनां श्याम सुन्दि बिथाङा 5-2 सेरफांनिनो एमएलए। दिनै बेवहाय मानगोनां चरन बर' मासबाद समस्तिनि एमएलए आरो आथिखालाव रौता समस्ति बिटिसिनि एमएलए माने आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि चरन बर' बिथाङा दिनै बे गाहाय खुन्थियाखौ गायसनफैनो गोनां दङमोन, नाथाय बिथाङा दिनै नरेन्द्र मदि आसामाव फैनायनि थाखाय बिथाङा फैनो हायाखिसै। दा आंखौनो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि नेहाथारि जगत चन्द्र ब्रह्म आफाया आंखौनो खावलायनायलाय आं गायसनबाय। जा हक मिजिंथिदों साफ्रोमबो बे हालामनि रायजो राजा धोरोम मोजां मोनग्रा साफ्रोमबो बिथांमोनहा हेफाजाब होगोन, राङै रुफायै देहायै मोदोमै हेफाजाब होगोन। बयबो मिजिंथिनानै बयनिखौबो बेबायदि हेफाजाबनि मिजिंथिनानै दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननायाव जायफोर बाहागो लादों बयनिसिमबो खुलुमनाय, सिबिनाय जोबथा बावहरनानै उननि जोंनि हाबाफारि
जिबा बोसोरारि जथुम्मा बियो गाजा गोमजायै जाफुंथों। आफा आनान गसाइ पुर्ण प्रब्रह्म ज्योति स्वरूपा हेफाजाब होथों। बे आसाजों आं दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननायनि जि फंनैसो बिबुंथि लाखिनाय बेखौ आं एसेयावनो फोजोबबाय आरो बयनिसिमबो फिन खुलुमनाय जासिहरबाय। बुथुमगिरि बाबामोननिसिम आंनि गोसो गोरबोजों आंनि मोजां मोननाय अननायखौ हरग्रोनाय जाबाय। ओम। दिनै जोङो जोंनि बे दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो आइजो आफाद प्रसार संसद देग्लाय बोसोराव जोङो 2025 मायथाइनि जिथुनिखि जानो गोनां बोसोरारि जथुम्मा 51 बोसोरारि जथुम्मा बेखौ जोङो फैबाय थानाय गोदान बोसोर इंराजि 2026 मायथाइनि जानुवारि दाननि 23, 24 आरो 25 सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों। बेवहाय जोङो दिनै बे जोंनि अधिवेशन खुंनायाव माजबाद ओनसोलनि बा माजबाद समस्थिनि हालामनि जोंनि ब्रह्म धर्म सिबियारिफोरजों लोगोसे जोंहा बेवहाय गुबुन गुबुन धोरोमारि सिबियारिफोरबो दङ। दा बे बाबामोनहाबो आइमोनहाबो जोंनि बे ब्रह्म धोरोम आफादनि जिथुनिखि खुंनाय अधिवेशन बेवहाय एसेब्लाबो मदद होगोन आरो जों मददखौ मोनगोन मिजिंथिदों। आरो जोंनि बे ब्रह्म धर्मनि जिबिलाक जायफोर भक्त आइजोफोर आइलाफोर गासैबो जों गावबा गावनि बिबानखौ लानानै गाव गावनि हाबाफारिखौ बे मेहेरगोनां सावरायमेलाव फैनानै गाव गावनि बिबानखौ लानानै मोजाङै मावफुंफैगोन। आरो जोङो रायजो राजा आइ आफाफोरनि सिगाङाव जोंनि मावखिन्थिफोरखौ दिन्थिफुंनानै जों रायजो राजा आइ आफामोनजों हयथ' बाख्नाय जानो गोनांबो मोननो हागौ। खामानिखौ जों मोजाङै मोजां मावफुंनानै दिन्थिलाङोब्ला बे निस्सय जागोन। दा आं गोबां बुंनो सानलिया। जोंहा बे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादाव गासै 14था जिल्ला दङ। बे 14था जिल्लानिफ्रायनो गंफ्रोमबो जिल्लानिफ्राय बिबानगिरिफ्रा आइजोनिफ्राय लाइमोननिफ्राय गागिनिफ्राय प्रसार संसदनिफ्राय बेवहाय सोद्रोमा महरै बाहागो लाफैनानै मेहेरगोनां बे मेलखौ जाफुंसार खालामफैगोन। बेवहाय जोंहा बानजाय आफाद दाफुंना होजानाय नै जोंहा साखाथियावनो दङ जोंहा इन्द्रकान्त ब्रह्म आफा, नन्देस्वर ब्रह्म आफा, बिसोरनो बानजाय आफादनि गाहाय दैदेनगिरि बिबानगिरि। बे आफामोननि देहे केहे नाजानायाव बे जोंनि बोसोरारि जथुम्माया मोजाङै मोजां जाफुंलांगोनखौ आङो मिजिंथिदों। जोंनि बे मावलांनाय बे पारमार्थिक आरो बेबहारिक हाबायाव अधिवेशननि मावनाय हाबाफारिफ्राव जाहाथे सोरजिगिरि जोंमा गुरुआ गावनि अननायखौ हरो, बोर सारस्रि हरो आरो जों बे हाबाफारिखौ मावनानै जोङो उथ्रिसार जानो हायो। बेखौनो आङो फिन जोंमा गुरुनि खाथियाव आर'ज गाबनानै